खुलुमबाय मानगोनां सारमोन मेडाममोन लोगोसे साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादों आरो गुबैयै एनडिएफबिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो एनडिएफबिनि जेंना जेथोफोरखौ जेरैबायदि सुस्रांनानै लाबोनांगौमोन जेरैबायदि सुस्रांनानै होनांगौमोन बेफोरबायदि हाबाफारिखौ जों नुनो मोनाखै आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय समाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि महरै एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो सासे सिगनेटरि खालामदोंमोन। बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामखांनायनि उनावहाय फिन मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिननाय माखासे गोबां दुखुनि बाथ्राफोरखौ जोङो रोखा रोखा नुनो मोनदों। दिनै बुहुमाव बेफोरबायदि जारिमिन जों नुफेराखै, नाथाय बे जारिमिना जों बर'नि गेजेराव थांदों बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों। मोनसे बिग्रायारि हान्जानि गांनाय उखैनाय नांनानै थानाय जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजोंसो मोनसे पिस एग्रिमेन्ट मोनसे पिस एकर्ड खालामनाय जायो। नाथाय बै बिग्रायारि हान्जाखौ लानानै बानायनाय मोनसे पिस एग्रिमेन्ट एकर्डनि गेजेरजोंनो बै बिग्रायारि हान्जाफोरखौ फिन आरोबाव जोबथेसालियाव दोनहरफिननाय, बै बिग्रायारि हान्जाफोरनि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ बाहागो खालामनानै दफानि गेजेरजों लिरनानै लाना फैनाय गोबां रोखोमनि गोबां गावजों गावनि गेजेराव माखासे पलिटिकेल गेमफोर। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि, बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरिखौ पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय फिन जोबथेसालियाव दोनहरफिननायनि आन्दोआव जों बर'नि सोर साबैसे लिडार आरो पलिटिकेल लिडारफ्रा इनभल्भ दङ आरो बेनि आन्दोनि गुबै पलिटिकेल गेमफोरा मा मा? बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लानो थाखाय बर' फिसाफोरा गियोमोन। गिनायनि आन्दोनि गुबै जारिमिनखौ जानो हागौ साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना मोजाङैनो मिथिगौ। जेराव माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोरों गोरों गोख्रों गोसोनि बर' हारिनि सेन्टिमेन्टेल गोनां लिडार्स दैदेनगिरिफोरखौ सिथारनाय, गावथारनाय, फुथारनाय गावजों गावनि गेजेराव बेसेबांबा सहायथावनो हायै दुखुनि गोथां जारिमिनफ्रा जोंनि बर' हारिनि जारिमिननि आयनायाव रोखा रोखा जों बर'नि जारिमिननि गोथार आयनायाव लिरनाय दङ। नाथाय फैयै फैयै गोलाव समनि उनावहाय बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ मोननो थाखाय सेख'लायनाय, होसोलायनाय, सासेया सासेखौ दुसिलायनाय, सासेया सासेजों बोराबलायनाय, बे मानि थाखाय 2020 मायथाइनि जा बिटिसि बिसायख'थि, बे 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ हान्जाया गासै मोन 17था सिट्स देरहासार जानो हादोंमोन। बेराफारसेथिं इउपिपिएल हान्जाया गासै मोन 12था सिट्स देरहासार जानो हादोंमोन। आरो बे 2020 मायथाइनि जा बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम, बियो मोनसे जोबोद क्रिटिकेल पलिटिकेल सिस्टेममोन, जेराव जों बर' माहारिनि गोबां माखासे रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बिपिएफ इउपिपिएल जथायै खौसे जानानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि थाखाय बाथ्रा बुंनाय, खावलायनाय जों बाथ्राफोरखौ नुनो मोनदों। नाथाय अब्लाबो बै रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनाय माखासे बाथ्राफोरखौ नेवसिनानै जों बर'नि माखासे पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पार्सनेल प्रपार्टिफोर बायदि रायजो राजानि सिगाङावनो फावथिना ड्रामा दिन्थिनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय बिपिएफ हान्जाया इउपिपिएल हान्जाखौ खौसे जानानै बिपिएफ इउपिपिएल खौसे जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्रा मोनसे खावलायनाय बाथ्राखौ जों दिनैयो रोखा मिथिनो मोनो। नाथाय अब्लाबो मानगोनां फंबाय बिथांमोना बिपिएफ पार्टिनि जा मोनसे खौसेथि जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्राखौ नेवसिनानै बिजेपि, एजेपि, जिएसपिखौ लोगोसे एलायन्सआव लाफानानै देरहालांनाय माखासे केन्डिडेट्सफोरखौ गुवाहाटीनि मायबा लिलि हटेलाव दोनखुमानानै शिलं मेघालयआव दोनखुमानानैनो जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दाबाय। अब्ला दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ साननानै नायदो, जाय लिडारा गावनि जागायजेननाय पलिटिकेल केरियारखौ
दोनखुमानानैसो स्टेन्ड खालामनो नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो सुजुग आरो सुबिदा मोनदों। अब्ला बे लिडारनि लिडारशिपनि गेजेरजों बै लिडारजों दैदेनजानाय पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल जा सिस्टेम बे सिस्टेमा बेसेबां गोलाव सम गोख्रोङै गोलाव लामा हान्थिनो हागोन? बियो माब्लाबाबो गोलाव लामा हान्थिनो हाया। जाय लिडारा जों बर' हारिनि जारिमिननि बाथ्राखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामनानै बाथ्रा बुङो, जाय लिडारा जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि बै जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां सोरबा गावनिनो सोरबा लिडारखौ दुसिनानै बाथ्रा बुङो, बै माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ बबे लाइनजों बुंदों, मानि थाखाय बुंदों, गावनि थाखाय बुंदों ना रायजो राजानि थाखाय बुंदों, बेखौ गासैबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना हमदांनो हाजोब्बाय। खनबेसे थगायनो? खेबसे खेबनैल'सो हागोन, नंखायै नङा होमबा? MLA MP जानो थाखाय, BTCनि चिफ EM जानो थाखाय सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनहागौ मानि सोमावसारलांबाय थागोन। दा बेफोरबायदि माखासे गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राखौ बुंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ मोनसे गणतान्त्रिक जांख्रिथायारि जा फोजाखांनाय, दा बैफोर एसेबां गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोनाय माखासे बाथ्राफोरखौ गावनि सुबिदा मोननाय लोगो लोगोनो बावगारग्रा लिडारखौ जों बर' हारिनि रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बा जायखिजाया पलिटिकेल सिस्टेमाव माबे मोनसे एंगेलजों सापर्ट खालामनांगौ जाखो? जाय लिडारा गोथार गणतान्त्रिक लामानि बिखायाव गसंनानै बुंनानै समायखिरा लाबोनाय माखासे बाथ्राफोरखौ गावनि सुबिदा मोननाय लोगो लोगोनो थेर बेथेर खालामो, बेबायदि लिडारा आरोबाव पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै माबायदि जों रायजो राजानि थाखाय पलिटिकेलि मोजां बिहोमा होनो हागोन? आरो लोगोसे 34 बोसोर 35 बोसोर जा मोनसे गाज्रि थासारि, असान्ति थासारिनि माखासे बाथ्राखौ पलिटिकेल इस्यु खालामनानै बुंनाय बाथ्रा, जा 34 बोसोर 35 बोसोर बर' हारिनि जा दुखुनांथाव जा स्ट्रागोल, खस्थ' दुखु सातजालाजों जिउ खांबोनाय सहायबोनाय बे जों बर' हारिनि जारिमिननि बाथ्रा। मानि थाखाय 34 बोसोर 35 बोसोर खस्थ' जाबोखो, मानि थाखाय 34 बोसोर 35 बोसोर सोमावसारबोखो, बेखौथ' बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा मोजाङैनो मिथिगौ। आरो दिनैनि समाव जायफोर साफा साफा पलिटिकेल लिडार जादों बा लिडारशिपनि बिबानाव दङ, बिसोरथ' मोजाङैनो मिथिसिनबावगौ। नाथाय अब्लाबो गावबागाव माखासे पलिटिकेल मुलाम्फा आरो गावबागाव माखासे बेनिफिट्सखौ मोननो थाखाय जोंनि बर' माहारिनि बिखायाव जालांनाय जारिमिननि बाथ्राखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनाय, बे माखासे बाथ्राफोरा एक्सेप्टेबल आरो सहायथावना नङा। जेराव जाय 34-35 बोसोर बै असान्ति जों बर' हारिनि जा मोनसे कन्डिसनमोन, बे 34 बोसोर 35 बोसोराव जों बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय गुबुन हारिफोरजों एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दावहा नांनो थांनानै हाजार हाजार बर' फिसाफ्रा सिथार जादों, आर्मि पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांदों। हाजार हाजार बर' बिमा माहारिफोरा नायगार जिनाहारि खालामजानानै सिथार जादों। आनखि दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिफोरा रैखाथि गैया। बायदिसिना समनि गेजेराव जिनाहारि खालामजानानै सिथार जायो। आरो जोंनि गोबां बर' फिसाफोरा बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसाराव जायखिजाया समनि गेजेराव गाब्र'फुंनानै सिथार जानाय माखासे गोथां दुखुनि नुथायफोरखौ जों दिनैसिमबो नायनानै थाबाय थानांगौ जानानै फैदों। आरो जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जा माखासे नुथायफोरखौ लानानै जों बर'निफ्रायनो बै 3-4सो लिडार्सफोरा गावबागावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ लानो थाखाय पलिटिकेल इस्यु खालामनानै सासेया सासेखौ दुसिलायनानै आरोबाव फिन जों गावजों गावनि गेजेरावनो जा मोनसे थासारि, बे थासारिखौ गुबुंले खालामनो नाजायो, जास्ट फर गावबागाव बेनिफिट्स मुलाम्फाखौ मोननो थाखाय। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।